दङ बेयो नोंथांमोननि नाजानाय बेयो नोंथांमोननि दैदेननाय बिनिनो फिथाइ दिनै जायफोर बिथांमोनखौ बरायबाय बेयो बिनिनो फिथाइ आरो बे ओनसोला बर'फोरनि मोनसे जारिमिनारि जायगा जायखौ मेथाइयाव लिरनायाव बयबो रायखाङो पर्बतझरा होननानै बेखायनो खनले खनले नोंथांमोननि बे ओनसोलाव फैनो मोननायनि खाबुखौ मोननानै आरो नोंथांमोना आंखौ लेंहरबाय थानायखाय आंनि खुलुमनायखौ सिगाङावनो हरो। आंनि बाथ्राखौ जागायनायनि आगोल रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायग्रोनो नागिरदों। मोनाबाय ओंखाम संहैसिगोन मोसौ लायसिगोन दखानाव थांसिगोन थेवबो से घन्टासो जोङो धैर्य हमनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय बर' माहारिनि आथिखालनि थासारि इयुननि हाबाफारि बे बाथ्राफोरखौ जों ज' रायलायनो मोनबा गाहाम जागोन। आं लेखा गोरों नङा लिडारबो नङा सादा सिदा सासे एबसुनि मावथि बेखायनो नोंथांमोनखौ खावलायनो नागिरो साहाथिंजायबो एसे लेथेर फेथेर जिरायनानै दं खोलाथिंजायबो एसे लेथेर फेथेर जिरायनानै दं सानजाथिं माखासे ओंखाम जाग्रायाव थांदों माखासे थांलाय फैलाय खालामदों बेबायदि खालामालाबानो खेबसेनो सायनासालि सिङाव ज' फैनो हायोबा जों गोबां बाथ्राफोरखौ सावरायनो हागोन। मानोना दिनैनिफ्राय टिपकाइनि दखाना अराय समनि थाखाय बन्द जासिगोनब्लादेन जों दखानाव थांगौमोन। दिनैनिफ्राय टिपकाइ हाथाया अराय समनि थाखाय बन्द जासिगोनब्लादेन जों हाथायाव थांथारनांगौमोन। नाथाय दखानाथ' बन्द जानाय नङा हाथायाबो बन्द जानाय नङा। बेखायनो दसे सम जों बयबो धैर्य हमगोन। नोंथांमोननि खाथियाव खावलायग्रोबाय फरायसा फंबाय बिनानावमोनखौबो थांलाय फैलाय खालामालाबानो बयबो दिनैनि गेवलां मेला जोबजासिम बयबो बाहागो लागोन खावलायनानै दोनबाय। बुहुमनि मानसिफ्रा बुंदों भारतनि मानसिफ्रा बुंदों इभेन आसामनि हांबादिक अदित फुकनमोनाबो बुंदों बर'नि बागुरुम्बा मोसानाया जोबोद समायना। दिनै जों बे सायनासालियाव मा नुदों जोंनि आब'मोना जोंनि बिनानावमोना जोंनि बाजैमोना खान्थाल मारा दख'ना गाननानै फास्रा जोमनानै आर'नाइ लानानै गेवलां मेलाव बाहागो लाफैदों बेसे समायनाय नुदों। जोंनि बिनानावफोरा मोसादों मा देंखोजों मोसादों मा दामनायजों मोसादों खाम दामनायजों मोसादों सिफुं सुनायजों मोसादों सेरजा फुनायजों मोसादों। बेसे समायना देंखो बेसे समायना मोसानाय। भारताव गैया बेबायदि मोसानाय भारताव गैया बेबायदि हारिमु बुहुमाव गैया बेबायदि गाननाय जोमनाय बुहुमाव गैया बेबायदि दामनाय देनाय जोंनियावसो दङ बर'फोरनियावसो। जोंनि समायना बियो हारिमु। नाथाय नोंथांमोन जोंजों मोजां मोनजाग्रा बे हारिमुआ जोंजों मोजां मोनजाग्रा बे दामनाय देनाया जोंजों मोजां मोनजाग्रा बे गाननाय जोमनाया समनि फाखनाव सानफा एफा बे बुहुमनिफ्राय गोमोरलांनो नागिरबायमोन मुस्लेब जालांनो नागिरबायमोन। गाननाया दख'ना नङालाबानो सारि जाहांबायमोन खान्थाल मादा नङालाबानो मेख्ला जाहांबायमोन। खाम जथानि जायगायाव खावां जाफैबायमोन। बर'नि बागुरुम्बा मोसानायनि जायगायाव बिहु मोसानाय फैहांबायमोन। बर'नि धोरोमखौ फालिनायनि जायगायाव संकरिया धोरोम फालिनाय फैहांबायमोन।
गाज्रि बोथोरावनो बे अलखद समावनो जोंनि कलेजाव फरायबाय थानाय बर' सेंग्राफ्रा लेखा गोरों बर' सेंग्राफ्रा साननानै सावरायनानै मोनदांनानै बे समायना हारिमुखौ रैखा खालामनो बे दानाय लुनाय गाननाय जोमनायखौ रैखा खालामनो गोमालांनो नागिरनाय बर' हारिखौ फोथांनानै दोननो खामानि मावनांसिगोन होननानै थांखि लादों आरो थांखि लानानैल' बोरै जानो बे खामानिखौ मावनो थाखाय आफादनि गोनां जाबाय आरो बेखौ मोनदांनानैनो 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम बिनि 15 बोसोर आगोलाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम आरो बिनि उनाव गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादनि जोनोम बेनिखायनो नोंथांमोन जायफोरा गावनि आखाइखौ बिखायाव होनानै फंसे बाथ्रा बुंनो हायो आं बर' आं हारसा नङा आं गुबुन नङा बे बिखायाव आखाइ होनानै बुंनो हाग्रा बर'फ्रा बर' हारिखौ गमामा मोजां मोनमारोबा जौगाजानो लुबैमारोबा बे बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोथोन लानांगौ मानोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ दहाय एसे सिगाङाव जनिल कुमार ब्रह्म सारा बुंलांबाय जोनोमनि उननिफ्रायनो PTC जों लोगो नांनानै माब्लाबा UTNL जों लोगो नांनानै माब्लाबा बर' थुनलाइ आफादजों लोगो नांनानै माब्लाबा हारसिङै गोबां समाव गोबां बर' हारिनि खामानि मावबोबाय हारसानि लिरनाय साइनबर्डखौ बर'नि लिरिनि बाल्थिङाव गोबोरखि लानानै खोमोरबोबाय बै समनिफ्राय दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिजों सिनायजानाय मोजां मोनजानाय दिनै मोनसे आफाद जाफैबाय बेनि फोरमान बे आफादनि कनफारेन्सआ दिनै टिपकाइ परबतझरा आन्चलिकनि कनफारेन्सआ नोंथांमोननि 500 रां हरनायजों नोंथांमोननि 1000 रां हरनायजों नोंथांमोननि माइरं हरनायजों नोंथांमोननि राङारि मददजों जोबोद गाजा गोमजा जालांबाय बेनो फोरमान दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै बयबो मोजां मोनोखायनो नोंथांमोननि अनसायनाय मोननायखायनो जों दिनैनि मावथिफ्रा साननानै लादों जोंनि पार्टियाव बिबाना गिलिरनिफ्राय गिलिर जासिनबाय मानो रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खाथियाव जोबोद फोथायनाय लाखिबाय जोंनियाव फन हरो फंबाय आंनि फिसाजो मैया सोरजोंबा खारफालांबाय नागिरनानै होदो अननानै जोंनियाव फन हरो पुलिसफोरा आंनि बाइकखौ मैया थानायाव लांबाय फंबाया असिजों रायज्लायनानै बाइक खनानै लाबोदो जोंनो फन हरो रायजोफ्रा दिनै बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि फाफ्लियाव बर' रायजो राजाफोरनो बर' हारिनो खामानि मावना होनांगौनि गिलिर बिबाना बांसिननिफ्राय बांसिन दिनै जाफैगासिनो दङ बेनिखायनो अलखदनि समाव खैफोदनि समाव नांगौ समाव बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनबाय थानो थाखाय बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजा नोंथांमोना जोथोन लानांगोन मानोना बियो प्रमद बर'नि नङा बियो लरेन्स इस्लारिनि नङा प्रमद बर'आ गाबोन गगोन लरेन्स इस्लारियाबो गाबोन गगोन इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दं बर' सेंग्रा सिख्ला कलेजाव फरायगासिनो दं बर' सेंग्रा सिख्ला बिसोर फैलायगोन एबसुनि बिबानगिरि जाफैगोन आरोबाव फिन बर' हारिखौ बिथांमोना दैदेनफैगोन बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथांमोना दै हो हासार हो जोथोन ला फोथां फेदेर जुगि जुगि बर' हारिनि खामानि मावबाय थानो
खाबु मोननाय बायदि दिनै नोंथांमोनखौ आं गिबियाव खावलायग्रोबाय 1967 मायथाइनिफ्रायनो बे हारसाफोरनि गादबनायनिफ्राय उदां जानो होननानै बे आसाम सरकारनि गादबनायनिफ्राय उदां जानो होननानै बुरलुंबुथुरनि साहा संकसनिफ्राय सरियासिम गोलाव ओनसोलाव रायजो जानाय बर'फोर रायजो जानाय बे ओनसोलखौ आलादा रायजो बड'लेण्ड खालामनानै बर'फोरनि राव बर'फोरनि थुनलाइ बर'फोरनि हारिमु गासैबो बिथिङाव जौगाहोनानै बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि गायसननो होननानै आलादा रायजो बिनायनि सोमावसारनाया जाबोदों। बिटिसिनिफ्राय जागायनानै सोमावसारै दिनै बियो 50 बोसोर जाफैबाय। गेजेराव बिएससि मोनबाय, बिनि उनाव बिटिसि मोनबाय, नाथाय जों लुबैनाय आलादा रायजो बड'लेण्डआ दिनैबो मोगथां महर मोनाखै। बेखायनो बे आलादा रायजो बड'लेण्डखौ मोनफुंनो थाखाय एनडिपि जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे सोमावसारग्रा आफादफ्रा दिनै सोमावसारगासिनो दङ। सोमावसारनाया दायो मोननै राहाजों सोलिबाय थादों। सिगाङाव मोनथाम सोलिदोंमोन। मोनसेखौ जों सासपेन्ड खालामबाय, सिजफायार खालामनानै दोनबाय, बेयो जाबाय हाथियारनि सोमावसारनाय। दायो मोननै सोमावसारनाय जागासिनो दङ। गिबि सोमावसारनाया जाबाय गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो नैथि सोमावसारनायनि फर्मुलाया जाबाय राजखान्थिनि सोमावसारनाय। गणतान्त्रिक सोमावसारनायाव नोंथांमोनाबो बाहागो लादों। राजा लामा होबथानायाव, रेलगारि होबथानायाव, सुबुं गमा फालिनायाव, उखैहाब सोमावसारनायाव, दिल्लीयाव धरना होनायाव बे हाबाफारियाव नोंथांमोनाबो बाहागो लादों। बे सोमावसारनाया दिनै सोलिगासिनो दङ। गुबुन मोनसे सोमावसारनाय बड'लेण्ड बिनो थाखाय पार्लियामेन्टआव मानसि थिनहरनांगौ। 545 जन एमपि दङ भारतआव। बे 545 जन एमपिफोरनि गेजेराव बाथ्रा बुंहैनांगौ जोंनि जेंनानि सोमोन्दै, बड'लेण्डनि सोमोन्दै। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि हान्जा नङाब्लाबो, एनडिपिआ राजखान्थि हान्जा नङाब्लाबो, जयेन्ट एक्शनआ राजखान्थि हान्जा नङाब्लाबो जोङो एमपि इलेक्शनाव बाहागो लाबोनांदों, एमएलए इलेक्शनाव बाहागो लाबोनांदों। दाया जोंनि नङा नोंथांमोन। दाया जाबाय बड'लेण्ड मोननांगौ, बड'लेण्डनि बाथ्राखौ पार्लियामेन्टआव बुंहैनांगौ, बड'लेण्ड मोननांगौ, जेंना सुस्रांनांगौ, एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंहैनांगौ। बेखायनोसो जोङो राजनितिखौ आखाइ होबोनो गोनां जादों। बेनि थाखायसो, बिनि फिथाइ महरैसो, जोंनि सोमावसारनायनि फिथाइ महरैसो भारत सरकारा दिनै जोंनि सोमावसारग्रा आफादनि दैदेनगिरिफोरखौ सावरायनायाव लेंहरदों। थांनाय 19 तारिख नभेम्बरावबो जोंनि सोमावसारग्रा आफादनि दैदेनगिरिफोरखौ सावरायनो लेंहरबाय आरो बे सावरायनायाव बाहागो लाबाय। मानगोनां नोंथांमोन, भारतनि अफिसारफोरा, भारतनि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा जोंनि सोमावसारग्रा आफादनि दैदेनगिरिफोरखौ बारे बारे खावलायदोंनो, नोंथांमोन अन्नानै नोंथांमोना बड'लेण्डनि गाहायाव फैदो। उना बर' मानसिफ्रा बड'लेण्ड होजानो बायो, आसामखौ बुखावजानो बायो। बेखायनो नोंथांमोना माबा मोनसे खालामनोसै, बड'लेण्डनि गाहायाव नोंथांमोना फैदो। जोंनि दैदेनगिरिफोरखौ बारे बारे खावलायदों। बेखायनो पेपाराव बोरैबा बोरैबि फैफ्रांदों, नाथाय भारत सरकारा जोंनि दैदेनगिरिफ्रा खुनुदिन गनायाखै, खुनुदिन सावरायाखै इउटिसिनि बाथ्रा। नाथाय पेपाराव ओंखारगारबाय इउटिसिनि खोथा, जों बेखौ गनायनो हायाखै। बेखायनो नोंथांमोन, भारत सरकारा जोंनि जेंना सुस्रांनो थाखाय दिनै माबा मोनसे खालामनो लामा दिहुननायनि फर्मुला होबाय थादों। जोंखौ बुंबाय थादों बड'लेण्डनि गाहायाव फै। जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों बर'फ्रा सोमावसारै दिनै 5निफ्राय 7,000सिम मुंख्लं जाबाय, जिनाहारि जाबाय, न' बां सावजाबाय, गोबां जेल जाबाय, दिनैबो केस दं। जों आरो बिटिसि जानायनि उनाव बोरै आरोबाव गोदान एकर्डआव बाहागो लानो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंबोदों।
दिनै भारत सरकारा बुंदों फैगौ डिसेम्बरनि गेजेराव आरोबाव खेबसे रायज्लायबावनोसै बे सावरायनायाव जेंना सुस्रांनायनि मा फर्मुला खालामनो हायो जों सानलायगिरि जोंनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा होनो नागिरदों मा खालामनो नागिरदों जों नेनानै दं नाथाय जोंनिफ्राय जों जेबो बाथ्रा बुंथ'नो हायाखै अफिसारफोरा खावलायबावदों गुबुन मोनसे नोंथांमोना नामखौ सोलाय बड'लेण्डनि नामखौ सोलाय अना बर'फ्रा बुंबाय थादों बड'लेण्ड माने बर'फोरनि रायजो बड'लेण्ड माने बर'फोरनि रायजो बेहाय जों बोरै सुबिदा मोननो बेखायनो अफिसारफ्रा बुंदोंनो अरुणाचल बायदि नाम लानो हाया नामा मेघालय बायदि नाम लानो हाया नामा गुबुन गुबुन स्टेटफोर बायदि नाम लानो हाया नामा होनबा जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंनो नागाफोरनि थाखाय नागालेण्ड जानो हायोना मिज'फोरनि थाखाय मिज'राम जानो हायोना मणिपुरिफोरनि थाखाय मणिपुर जानो हायोना बर'फोरनि थाखाय बड'लेण्ड मानो जानो हाया जोंनि बे जाबाय जुक्ति बेनिखायनो नोंथांमोन जेंना सुस्रांनो थाखाय दिनै भारत सरकारा गावसिनि इन्टारेस्टखौ जों मोनदांदों आरो जों नेनानै दं बेखायनो फैगौ सावरायनायाव मा फर्मुला ओंखारगोन जों बेखौ नेनानै दं नाथाय नोंथांमोन जायगा जायगा सावरायदों रायजो राजाफ्रा बे गोदान जानो गोनां बड'लेण्ड नङाब्लाबो माबा मोनसे जानो गोनाङा एबसुजों जागोन ना एनडिपिजों एक्सनजों जागोन सोरजों जागोन होननानै गोनो गोथो जादों होननानै जों खोनादों जोंनिफ्राय जों बुंदों फैगौ जानो गोनां गोदान फर्मुला फैयोब्ला बियो एबसुजोंल' नङा बे एनडिपिजोंल' नङा बियो प्रग्रेसिभजोंल' नङा बियो जयन्ट एक्सनजोंल' नङा गासैबो बर'नि सोमावसारग्रा आफादखौ लाजोबनानैसो जागोन एबसुखौबो गारनाय नङा एनडिपिखौबो गारनाय नङा जयन्ट एक्सनखौबो गारनाय नङा दायित्वखौ लानांगोन होननानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों नाथाय जों दिनै आवगायनो हायाखै मा फर्मुलाजों लेंबोनो मा फर्मुलाजों लाबोनो फैगोन ना फैया फैबाबा मा जागोन बिथांमोनाबा मा सानदों लोगोबो मोना रायज्लायनोबो हाया जेंना जानानै दं बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना दासान एबसुजों जागोन ना जाया एनडिपिजोंल' जागोन नामा प्रग्रेसिभजोंल' जागोन नामा गुबुनजोंल' जागोन नामा एबसुआ आरोबाव फावसायनानै थाबावगोन नामा नोंथांमोना दासान जोंनि फैगौ गोदान माबा मोनसे जायोब्ला जोंनि सोमावसारग्रा आफाद आरो बिनि दैदेनगिरिफ्रा जयैनो बाहागो लागोन नाथाय नोंथांमोन जोङो बुंदों जेरावबो भारत सरकारा दिनै लामा गोमानानै दं राजनाथ सिंहनि आथिं थोंसेया बड'लेण्ड जेंनायावनो हाबहैनानै दङ मानो 2014 मायथाइयाव जेब्ला लकसभानि बिसायख'थि जादोंमोन बेनि आगोल बिथाङा आसामाव फैदोंमोन बे समाव बिजेपिनि आफादगिरिमोन राजनाथ सिंहआ जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमफैदों आरो खावलायदों जोंखौ भारताव सरकार दानो हो जेब्ला जोङो नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांहोगोन होनबा जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों नोंथांमोना बे बाथ्राखौ खुगाजोंल' दाबुं नोंथांमोना रिटेन हो जोंनो लिरनानै हो अब्ला बिथांमोना इलेक्सननि मेनिफेस्ट'आव इस्ताहाराव दैखांदों जों सरकार दायोब्ला बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौनो होनदों दाखालै सावरायनायाव 2014आव गमामायैनो बिजेपिया सरकार दानाबाय 15 थांबाय 16 थांबाय 17 थांबाय 18 फैबाय 19 फैगौ गोदान इलेक्सन जाफिननोसै मानव राजनाथ सिंह नोंथां हम मिनिस्टार नोंथांनि बाथ्राखौ नोंथाङा लाखिगोन ना लाखिया सुस्रांगोन ना सुस्राङा जोंनि दैदेनगिरिफ्रा कुइसन खालामदों अब्ला बिथाङा खेबथाम बारे बारे बुंदों येस बर'नि जेंनाखौ सुस्रांमारनांसिगोन बर'नि जेंनाखौ सुस्रांमारनांसिगोन बर'नि जेंनाखौ सुस्रांमारनांसिगोन फंथाम बुंनो फंसे रावखौनो बेनिखायनो नोंथांमोन जोंहा दिनै रायजोफोरनि सिगाङाव जों बेखौनो बुंगोन जों आसाबादि गुरखालेण्डखौ रायज्लायनो लेंहराखै बिदरफोरखौ रायज्लायनो लेंहराखै थैफ्राफोरखौ रायज्लायनो लेंहराखै मुन्डेलखौ रायज्लायनो लेंहराखै तेलेंगानानि उनाव
भारताव गोदान रायजो जायोब्ला बियो बड'लेण्ड जागोन मानो बड'लेण्डनि दैदेनगिरिफोरखौसो दिनै भारत सरकारा सावरायनो लेंहरदों रावखौबो लेंहराखै बेखायनो जों दिनै आसाबादि बेखायनो जोङो मोननै फर्मुलाजों सोमावसारदों दा मोनसे सोमावसारनाया जाबाय गणतान्त्रिक आन्दोलन गुबुन मोनसेया जाबाय राजनितिकनि आन्दोलन बियो जोंनि दाय नङा मानगोनां नोंथांमोन नैबे खाबुआव जोंनि सोमावसारग्रा आफादफ्रा खाबु लानो नागिरदों खाबु लादों नोंथांमोना धैर्य हम दिनै बिजेपिआबो जोंनि खाथियाव फैगोन दिनै कंग्रेसआबो जोंनि खाथियाव फैगोन 2019 फैगौ लकसभा बिसायख'थि जानो फैगासिनो दङ रावखौबो गारनो हाया बिथांमोना दिनै बिजेपिनि अबस्थाया गाज्रि जाहांदों दाखालि मोनबा रायजोनि बिसायख'थि जालांबाय मोनबा रायजोआवबो बिजेपिआ सरकार दानो हायाखै रुलिं पार्टिया भारतनि सरकार दाग्राया बेखायनो बर'फोरखौ रावखौबो गाज्रि होननाय नङा बर'फोरनि जेंना सुस्राङा होननाय नङा मानो बर'फ्रा आसामाव 17टा लकसभा समष्टिनि गेजेराव मोनबा समष्टिखौ फेजेननो हायो देरहाहोनो हायो बेयो जाबाय 1 नम्बर क'क्राझार 2 नम्बर मंगलदै 3 नम्बर तेजपुर 4 नम्बर लखिमपुर 5 नम्बर गुवाहाटी जों जमनानै दं बिजेपि कंग्रेस देरहानोब्ला बड'लेण्ड होनो आवगायबो भट नांगौबा बिजेपि बड'लेण्ड होनो आवगायबो बे समखौ जों लानो नेनानै दं रायजो राजा नोंथांमोन बेखायनो बर'फ्रा जे 1 सेकेन्डनि थाखायबो 2 मिनिटनि थाखायबो बे आसामाव बे हारसाफोरजों जों जे थानो हाला जोंनो जे बड'लेण्ड नांमारगौ बेखौ फोरमान होबावनो थाखाय रायलायनाया जाबाय थादोंब्लाबो जों थांनाय 14 तारिखआव नै दाखालै बरमायाव आरोबाव मास गेदारिं खालामबावदों आरो बेयाव बुंदों भारत सरकारखौ मिडियानि गेजेरजों गमामा बर' माहारिखौ फोथांनानै दोननायनि गेरेमसा हारि महरै गायसननायनि मोनसेल' लामायानो जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय बे ओनसोलखौ जोंनो सासन खालामनाय बेवहाय इउनिभार्सिटि कलेज इन्डास्ट्रि गायसननानै सोलोंथायाव रांखान्थियाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगाहोनानै बर' माहारिखौ गेरेमसा खालामनायनि लामाया जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड बेनिखायनो नोंथांमोन फैगौ समाव आफाद आदर्श सानस्रिनि जेबो फाराग गैयालाबानो थाब गुसुं समनि गेजेराव माखासे समनि गेजेराव बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांनांगौबा जों खौसे जानांगोन गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनायाव बाहागो लानांगोन अब्लासो जोंनि जेंनाफोरा सुस्रांजागोन दिनै जोंनि जेंनाखौ सुस्रांहां नुनानै जोंनि गुबुन हारिफ्रा दिनै आन्दोलन खालामदों जों बुंनो गोसो गैयाबाबो बुंनो लुबैयो बर'फोरा आन्दोलन खालामदों दिनै बुंदों बिटिसिआवनो जोंखौ दानथारदों सुथारदों आरोबाव बड'लेण्ड जायोबा जोंखौ अयथासार खालामगोन जोंनिफ्राय गोबां रोखोमनि कुइसन जों खालामदों जुक्तिखौ जों होदों दिनै बड'लेण्डखौ होबथानानै आसाम बन्द होबाय गारि सावबाय मानसि बुथारबाय बुथारनाया सोर बिटिसिनि मोननै जिल्लायाव साख्रिखौ सोर मोनदों गुबुनफ्रा साख्रि मोनदोंना मोनाखै होनबा बर'फोरखौ बोरै दानथारग्रा सुथारग्रा बोरै बुंनो हादों हिरा सेर'नियाव जों कुइसन खालामदों हिरा सेर'नियाखौ जों बुंदों बोसोरबा जाबाय नोंथांनि एमपि जानाया बोसोरबा जानोसै गंबैसे गामि अना बर' गामि बिटिसिनिफ्राय दानख'खो बेसेबां अना बर'फोरखौ रैखाथि होनो हाखो मिसा खोथा दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ लानानै राजनिति खालामदों एमपि देरहाबावनायनि खायदा खालामदों बेखायनो जों बिथांमोननि फर्मुलायाव गोजावनायाव गैया नार्भास जानायाव गैया रागा जोंफानायाव गैया गुसु मेलेमजों जों भारत सरकारखौ खावलायदों नाय नोंथांमोन बर'फोरनि थाखाय हेंथाया सोर आरो बे हेंथा खालामजाग्रा
बर'फोरखौ रैखाथि खालामनायनि मोनसेल' फर्मुलाया बेखायनो आलादा रायजो बड'लेण्ड होननानै जों भारत सरकारखौ बुंदों। बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों ज' सोमावसारलांगोन, हाबाफारियाव जों बाहागो लानांगोन। राजबंशीफोरनि खोथाखौ दाखालिनि सावरायनायाव जोंनि दैदेनगिरिफोरनावसो उल्था सोंदोंनो नोंथांमोन जोंथ' बिसोरनो एसटि होनो हाला, दा मा खालामनांगौ बिसोरखौलाय? राजनाथिया जोंनि दैदेनगिरिफोरनावसो उल्था सोंदोंनो। होनबा जोंनिया बुंदोंनो बे मा खालामा बेथ' नोंथांमोननिसो खोथा, खिन्थु जोंनिफ्राय जों बुंगोन बिथांमोना बङाइगावथिं एसे मेजरिटि, बङाइगाव डिस्ट्रिक्टआव बिथिंजाय काउन्सिलफोर नोंथांमोना होनो हायो होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रासो बुंदोंनो। बेखायनो बिथांमोना जोंनि जेसेबांखि हेंथा खालामा, भारत सरकारा दिनै ओरैबायदि रेडि जानानै दं, जेसेबांखि गारि सावा, जेसेबांखि मानसि सावथारा, जेसेबांखि आसाम बन्द होआ, जेसेबांखि मास गेदारिं खालामा, जेसेबांखि होबथाया, भारत सरकारनि आथिं फारसेया बड'लेण्डआव हाबबाय आरो जेंनाया सानसे जोबगोन जा फोथायनाय दङ। बेनिखायनो नोंथांमोन आङो बे जेंनाखौ बेखिनियावनो बुंबाय। जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो बुङो, बर' थुनलाइ आफादनियाबो बुङो, एबसुनियाबो बुङो, आबोफनियाबो बुङो, ट्राइबेल संघनियाबो बुङो, बर' समाजनियाबो बुङो, धोरोमनियाबो बुङो, गुबुन दैदेनगिरिफ्रा बुङो बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौ, खालाममारनांगौ। खुगाजों बुंनानै खामानि मावनानै जों बुंदों, खुगाजों बुंनानै बर' हारिया गेरेमसा हारि जाया, खामानि मावनांगौ। बेखायनो जोंनि डेलिगेटआव, जोंनि थान्दै जथुमाव जों सावरायदों, थांखि लादों बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौबा खामानि मावनायनि सम जाबाय। 24 घन्टायाव 18 घन्टा खामानि मावनायनि सम जाबाय। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीआ बुंनाय बायदिनो, आईएएस अफिसारफोरखौ बुंनाय बायदि नोंथांमोना 12 घन्टा खामानि मावोबा आङो 13 घन्टा खामानि मावगोन, नोंथांमोना 14 घन्टा खामानि मावोबा आङो 15 घन्टा खामानि मावगोन। बेखायनो बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनोब्ला दिनै खामानि मावनानैसो गेरेमसा हारि खालामनो हागोन। बेखायनो जों माखासे हाबाफारि लादों, मिशन फोसावदों आरो बे मिशनखौ जों नाम दोनदों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज। आरो बे मिशननि हाबाफारिया जाबाय मोनसे आनचलिकआ बोसोरसेयाव 1000टा हाबाफारि लानांगौ। बोसोरसेयाव फरायसाफोरजों, बिमा बिफाफोरजों, फोरोंगिरिफोरजों, सानसुमैफोरजों, गावबुराफोरजों, क्लाबजों, सेल्फ हेल्प ग्रुपजों, आइजोफोरजों, बिजनेसमेनफोरजों, इन्टेलेक्सुयेलफोरजों आलादा हाबाफारि लानानै बर' हारिनि जेंना सुस्रांनायनि हाबा मावनांगौ होननानै जों बिथोन होदों। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरा दिनै बे गुबुन हाबाफारिखौ दिनै लागासिनो दङ। मानोना आङो नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों, बिद्यासागर नार्जारिनि गांसे बिजाबखौ नोंथांमोना नाय, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ आरो सानस्रि। बे बिजाबाव नायबा नुगोन मेगनजों मोदै गगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला केन्सार बेमार जाबायमोन, बिथांनि बेमारखौ फाहामनो थाखाय आमेरिकायाव लांनायनि थिग जाबायमोन, गासिबो थिग जाखाजोब्बायमोन। खाफाल हावरिया बर'फ्रा बे समावनो भारत सरकारा 5थि खेबनि थाखाय बड'लेण्ड जेंनाखौ लानानै सावरायनो दिल्लीयाव लेंहरदों। आरो दिल्लीयाव लेंहरनाय लोगो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लोमजानाय देहाखौ लानानै आरो आमेरिकायाव बेमार फाहामजानो थांनायनि थारिखखौ थिग दानफिननानै बिथाङा सावरायनायाव बाहागो लादों। आरो सावरायनायाव बाहागो लानायनि उनाव बिथांखौ मुम्बाइनि हस्पिटालाव थिसनफिनबाय आरो बेयावनो जों बयखौबो सोगाबनानै बिथाङा रुंसारि जालांदों। रुंसारि जानायनि सिगां बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै गाबै बुंलांदों, आंनि जोबथा लुबैनाय बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनाय फैथारनांगोन आरो बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसनथारनांगोन। बियो आंनि जोबथा लुबैनाय, बियो आंनि लास्ट उइश।
गावनि लोगोफोरनि सिगाङाव बुंलांदों आरो बिथाङा जोंखौ सोगाबनाय रुंसारि जालांदों। दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै गाबै गाबै बुंलांनाय बड'फानि बाथ्राखौ लानानैसो दिनै बर' माहारिखौ गेरेमसायै खालामनो थाखाय जों हाबाफारि रनसायदों। गुबुन जेबो हाबाफारि लायाखै, आलादा जेबो हाबाफारि लायाखै। बड'लेण्डनि जेंना आद्रा, गेरेमसा बर' माहारि दानाया आद्रा। बे आद्रा हाबाफारिखौ आबुं खालामनोसो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि लादों। बेखायनो जोंनि डेलिगेटआव सावरायनाय, जोंनि गिदिंनानै मोननाय गिबिसिन बर' हारिनि जेंनायानो जाबाय सोलोंथाइनि जेंना। आरो बे जेंनाखौ फोजोबनानै फोसाबनानै जौगाहोनो हायोब्लासो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हागोन। मानोना दिनै मानसिफ्रा आमेरिकानि बाथ्रा रायलायो। मानो रायलायो? आमेरिकाया जोबोद जौगानाय, बेनिखायनो जौगानाय। आमेरिकाया 100% लेखा गोरों। दिनै जापाननि बाथ्रा रायलायो, बेनिखायनो रायलायो। जापाना जोबोद जौगानाय, बेखायनो जौगानाय। जापानाव 100% लेखा गोरों। दिनै बांलादेशखौ रायलाया, बेखायनो रायलाया। बांलादेशआ गोग्लैसोनाय, बेखायनो गोग्लैसोनाय। जापानाव बांलादेशआव 30% लेखा रोङो, 30% लेखा रोङो। बर' हारिया दिनै गोग्लैसोनाय, बेखायनो गोग्लैसोनाय। बर' हारिया 40% लिरनो फरायनो रोङो, बेखायनो बर' हारिनि सोलोंथाइखौ जौगाहोनो हायाबा बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाया जाफुंसारा। दिनै टिटि बसुमतारी बिनानावखौ जों मानो बरायदों? गोबां एसिएस जोंनियाव ओंखार, गोबां आइएस जोंनियाव ओंखार, गोबां आइपिएस जोंनियाव ओंखार, गोबां एसिएस जोंनियाव ओंखार। मानो टिटि बसुमतारील' thousands टिटि बसुमतारी जोनोम जा, बेनो जोंनि फरायनायनि गुबै थांखि। आरो बेखायनो जों सोलोंथाइनि सायाव खामानि मावनो, गोब्राबनिफ्राय गोब्राब खामानि मावनो समाज जोंखौ दिनै आखाइ फायख'नानै लेंहरबाय। मानो? देग्लाय 2018 गुवाहाटी कटन कलेजनि काटअफआ मेट्रिकआव एडमिसन लानोब्ला ट्राइबेलफोरनि थाखाय 75% सिमा खानानै होदों आरो जेनेरेल छात्रफोरनि थाखाय 83% सिमा खानानै होदों। नाथाय जोंनि बर' गथ'फ्रा साबैसे 75% मोनदों? साबैसे फार्स्ट डिभिजन मोनदों? साबैसे सेकेन्ड डिभिजन मोनदों? साबैसे पास जादों? जोंनियाव हिसाब दं। बेखायनो जों गिनो गोनां जादों। बोसोरनै आगोल जोंनि चिरां जिल्लानि बासुगाव टाउनाव बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल गंसेनिफ्राय 13 जन फार्स्ट डिभिजन मोनदों। पद्मिनी बसुमतारीया हाइस्ट नाम्बार लादों, 80% मोनबा लेखार। बिफाया फर्म साबमिट खालामदों साइन्स फोरोंनो कटन कलेजाव। लिस्टआ ओंखारदों वेटिं लिस्टआव। एडमिसन लानो थांदों बिफाया, एडमिसन मोनाखै। कटन कलेजनिफ्राय गिदिंनानै फैफिननो गोनां जादों। 80% मोनबा लेखार गुवाहाटीयाव साइन्सआव एडमिसन मोनाखै। होनबा जोंनि फंबायमोना मा खालामनो? जोंनि बिनानावमोना मा खालामनो? जोंनि थाखाय दिनै साननो गोनां। भारतआव 29टा रायजो दं। भारतआव 6टा इउनियन टेरिटरि दं। 29टा रायजोनि गेजेराव 6टा इउनियन टेरिटरिनि गेजेराव केरेलायानो हाइस्ट लेखा गोरों। दिनै केरेलानि सासे लेखा गोरों मानसिया आमेरिकानि सासे स्टुडेन्टखौ मेथ्स अंक फोरोंनायनि टिउसन फोरोंदों इन्टारनेटजों। आमेरिका बुहुमनि जौगासारसिनाय हादोर। बे हादोरनि छात्रआ केरेलानि सासे स्टुडेन्टखौसो टिउसन लायो, अंकनि टिउसन। दिनै केरेलानिफ्राय गोबां गुबुन हादोराव साख्रि मावहैबाय। बेखायनो एबसुनि सिम्बलआ दाहाल थुंग्रि, बर' थुनलाइ आफादनि सिम्बलआ डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन, आबुकनि सिम्बलआ सान गोरलै, केरेलानि सिम्बलआ मोख्रा मासेया गय दखानाव जिरायनानै पेपार फरायनाय। मा बुंनो नागिरदों बेजोंलाय? मा बुंनो नागिरदों बेजों? केरेलाया बुंदों केरेलायाव मानसिफ्रा
93 point something लेखा रोंबाय 100 जेराव 93% नि बारा लेखा गोरों जाबाय मानसिफ्रा लेखा फरायनांगौ गैला बेखायनो मोखानो लेखाफोरनो जागायबाय जोंनिया नायदो रायजोफोर नोंथांमोननि पर्बतझरानि गामिफोरखौ नाय गावबुरा नोंथाङा हिसाब हो प्रेसिडेन्ट नोंथाङा हिसाब हो क्लाबा हिसाब हो साबेसे मेट्रिक पास दं गामियाव साबेसे इन्जिनियार दं ओनसोलाव साबेसे एमए पास दं ओनसोलाव साननो हाजोबो केरेलायाव नाथाय मोखानो लेखा फोरोंबाय जों मा जागोन 20 लाख बर'फोर दं दा गोदो आन्दोलनाव 40 लाख दोनदोंमोन 20 लाख बर'फोरनि गेजेराव दायो नायल' जाल' 7 आइएस अफिसार दंसै बेखायनो बे लांदांखौ सुफुंनांगौआ पिटि बिनानावमोननि बिबान एमए पास क्लास जानाय बिनानावमोननि बिबान गोरों गोरों फंबाय बिनानावमोननि बिबान भास्कर मुसाहारिया रिटायार जाबाय दाख्लै दा हेमन्त नार्जारि नायल' जाल' 7 आइएस अफिसार दंसै 20 लाख बर'फोरनि गेजेराव होनबा बे लांदांखौ सोर सुफुंनो बे लांदांखौ सोर सुफुंनो नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा माइकआव बुंगासिनो दङ बर' माहारिखौ मास्टार रेस खालामनांगौ सिङाव हाबनानै नायदो 7 आइएस अफिसार बेसेबां साननो गोनां बेनिखायनो नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों बड'लेण्ड मोननो जेसेबां सोमावसारनो बेसेबांनो सोलोंथाइ जौगानायनि रिभलिउसन फैनांगौ बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनाय फैनांगौ लेखा फरायनायनि जांख्रिखांनाय लेखा फोरोंनायनि जांख्रिखांनाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोथोन लानायनि जांख्रिखांनाय होनबासो जोंनि गेजेराव गोबां लेखा गोरों बांगोन जोङो गेरेमसा बर' हारि जानो खाबु मोनगोन दिनै आसामाव नाय बबे कलेज दं बबे हायार सेकेन्डारि दं बबे जुनियर कलेज दं बबे साइन्स कलेज दं जेराव साइन्सआव सेकेन्ड डिभिजनखौ एडमिसन होयो जेरावबो साइन्सनि स्टुडेन्टफोरनि थाखाय सेकेन्ड डिभिजना एडमिसन गैला गासैबो फार्स्ट डिभिजन दा जोंनि गथ'फ्रा डक्टर जानो नामा डक्टर जानोबा साइन्स फरायनांगोन जोंनि गथ'फ्रा इन्जिनियार जानांगोन नामा जानांगोनबा साइन्स फरायनांगोन जोंनि गथ'फ्रा आइआइटिनि छात्र जानांगोन नामा जानांगोनबा साइन्स फरायनांगोन जोंनि गथ'फ्रा साइन्टिस्ट जानांगोन नामा जानांगोनबा साइन्स फरायनांगोन नाथाय नोंनि मेट्रिकनि पारसेन्टआ सेकेन्ड डिभिजन नों साइन्स कलेजाव एडमिसन मोना होनबा मा खालामनो बेखायनो जों बुंदों 90%, 95%, 80%, 85%, 70% ला फार्स्ट डिभिजन खालाम सेकेन्ड डिभिजन खालामनो नाङा जों बुंदों क्वालिटि एडुकेसन बेखायनो जों बुंदों बे माइकआव फैनानै गिदिर गारामा देखायनाय लेक्सार होनो जों फैयाखै जों बुंदों गुन गोनां सोलोंथाइ लानायनि सम जाबाय मानो साइन्स फरायनो थाखाय फार्स्ट डिभिजननि गोनां बेखायनो रायजो राजा नोंथांमोन फरायसा फंबाय बिनानावमोन मिथिनानै लानायनि गोनां साइन्स फरायनायनि थांखि दंबा आइआइटि फरायनायनि थांखि दंबा डक्टर इन्जिनियार जानायनि थांखि दंबा फार्स्ट डिभिजन खालाम साइन्स फराय नङाबा दिनै जेबो लामा गैया दुलाराय भारतआव दा 130 कौटि मानसि दं बुहुमनि गेजेराव सेकेन्ड नाथाय सेंग्रा सिख्लाफ्रा बुहुमनि गेजेराव बांसिन दं 65% लाइमोनफोर भारतनि सुबुं अनजिमानि गेजेराव आब्दुल कालामा थैनानै थांबाय आब्दुल कालामा बुंदों 65% लाइमोनफोरखौ मानसि बानायनो हायोबा सुबुं सम्पद खालामनो हायोबा फैगौ 2020 नि गेजेरावनो भारतआ बुहुमनि गेजेराव जौगासार हादोर जागोन बे बाथ्राखौ बराक ओबामाया बुंदों आमेरिकानि बै समनि हादोरगिरि बराक ओबामाया बुंदों आमेरिकाखौ फेजेननो थाखाय एसिया हादोरमानिफ्राय मोननै हादोर फैगासिनो दङ बराक ओबामा बुंनाय बाथ्रा बे एसिया हादोरमानि मोननै हादोरा जाबाय चाइना आरो भारत
बेखायनो बे 65% लाइमोनफोरखौ साफ्रोमखौबो सुबुं सम्पद खालामनो आब्दुल कालामआ दुलाराय भारतनि स्कुल गिदिंदों, दुलाराय छात्रफोरखौ लोगो हमदों, दुलाराय फोरोंगिरिफोरखौ लोगो हमदों, दुलाराय इडुकेसननि सायाव खामानि मावग्राफोरखौ लोगो हमदों, आसामनि तेजपुराव फैदों, आसामनि गुवाहाटी इउनिभारसिटियाव फैदों, आसामनि सिलचर इउनिभारसिटियाव फैदों, आसामनि गुबुन गुबुन स्कुलफोराव फैदों, फैनानै सोंदों, तेजपुरनि मोनसे स्कुलाव सोंदों फरायसाफोरनाव गावनि स्पिच जोबनायनि उनाव, फंबायमोन बिनानावमोन फरायसा लोगोफोर, जोंनि तामिलनाडुआव अखा हाया खरां, राजस्थानाव बाराबारि खरां, नाथाय आसामाव ब्रह्मपुत्रनि दैया आग्लायनानै दैबाना जायो, बे आग्लायनाय दैखौ राजस्थानाव लांनो हागोन ना हाया? बे आग्लायनाय दैखौ तामिलनाडुआव लांनो हागोन ना हाया? उनाव जिरायनाय सासे फरायसाया दुफुं सिखारनानै बुंदों, सार हायो होननानै। होमबा आब्दुल कालामआ सोंफिनदों, दे होनबा नों बोरै हागोन बुंलाय? होनबा गथ'आ बुंबाय, सार भारतआ गिबियावनो टेक्न'लजियाव जौगाग्रोनांगौ, टेक्न'लजियाव जौगानायनि उनाव ब्रह्मपुत्रनि सेराव गंसे मेसिन लगायगोन आरो बे मेसिना ब्रह्मपुत्रनि दैखौ बोखोगोन आरो ब्रह्मपुत्रनिफ्राय राजस्थानसिम जाम्फै बानायगोन, केनेल बानायगोन आरो दैया राजस्थानाव गोग्लैहैगोन, होनबानो हागोन। आब्दुल कालामआ बुंबाय, I appreciate your answer, आं नोंनि एन्सारखौ गनायबाय आरो जोबोद आखाइ खबबाय। अन्ध्र प्रदेशनि मोनसे स्कुलाव थांबावबाय, फरायसाफोरनि सिगाङाव लेक्सार होखांनायनि उनाव कुइसन खालामबाय, What is your ambition? नोंसिनि लुबैनाया मा? नोंसिनि हास्थायनाया मा? बे सासे हिनजावसा हायार सेकेन्डारिनि स्टुडेन्ट दुफुं सिखारनानै बुंबाय, सार I want to live in a developed India. That is my ambition. आब्दुल कालामआ बुंबाय, नोंनि एम्बिशना थांखिया जुदि जौगासार भारत हादराव थांनानै थानायब्ला नों लेखा गोरों जादो आरो भारतखौ नों दैदेनदो, होनबानो भारतआ जौगासार जागोन आरो नों लुबैनाय बायदि जौगासार भारतआव थांनानै थानो हागोन। थ' बेनिखायनो फंबायमोन बिनानावमोन, फैगौ 2020नि जौगासार भारत हादराव जाय हारिया लेखा रोङा, जाय फरायसाया लेखा रोङा, जायनि हारियाव लेखा गोरों गैया, बियो लेबार खामलानि अनगा जेबो जानो हानाय नङा। बेखायनो बर' हारिनि गेजेराव लेखा फरायनायनि आन्दलन फैनांगौ, लेखा सोलोंनायनि आन्दलन नङाबा जोंनि थाखाय दिनै गिख्रंथाव। भारतआव दिनै 22टा IIT सेन्टार दं, 22टा IIT सेन्टार। नम्बर 1 पोजिशन चेन्नाइ IIT, नम्बर 2 को आं गोसोआव गैया, नम्बर 3 वेस्ट बेंगल खड़गपुर। बे IIT नि फार्स्ट क्लास छात्रफ्रा दिनै 1 कोटी 2 कोटी 10 कोटी 100 कोटी बेतन लानानै गुगुलाव, टाटायाव, रिलायन्सआव, साहारायाव, एयारटेलाव, बुहुमनि गिदिर गिदिर कम्पानियाव, माइक्रसफ्टआव साख्रि मावबाय, बुहुमाव साख्रि मावहैबाय। IIT नि छात्र जानो थियारि नंगौना नङा? IIT नि छात्र जानो थियारि नंगौना नङा? साइन्स फरायनांगौ, PUC पास खालामनांगौ, FTRT उनावनो JEE एन्ट्रेन्स होनांगौ, जइन्ट एन्ट्रेन्स एग्जाम पास जाबायबा IIT आव मोनगोन, रेंकआ गाहायावब्ला NIH आव मोनगोन, रेंकआ गाहायावबावबा NIH आव मोनगोन, होनबा इन्जिनियार जागोन, 1 करोड़ बेतन मोनगोन। रेडि दङना गैया? बेनि थाखाय साइन्स फरायनो थियारि जा, साइन्स फरायनो थियारिब्ला मेट्रिकआ फार्स्ट डिभिजन खालाम, नङाबा जेबो जाया। थ' बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बुंदों, गुन गोनां क्वालिटि बे समनि खावलायनाय। गुबुन मोनसे जों बुंदों, LP मास्टार जानोबा आन्डार मेट्रिकआ मोनोमोननो, मेट्रिक पासआ LP मास्टार मोनोमोननो, दा मोनोना? गिबियावनो BA पास,
बिनि उनाव टेट बिनि उनाव DLED बिनि उनाव एप्लाइ बिनि उनावसो मास्टार बिनि अनगा गैया होनबा माया खम दंबावो फंबायमोन माया खम दंबावो बिनानावमोन माया खम दंबावो नोंथांमोन बेखायनो जों बुंदों लेखा फराय गुबुन मोनसे जों बुंदों इन्जिनियार जाया पुलिस जा डक्टर जाया आर्मी जा उकिल जाया प्रफेसर जाया नार्स जा अफिसार जाया मबाइल फाहामग्रा जा पुलिसखौ बोरै जानो हायो मेट्रिक पास जानांगोन आर्मीखौ बोरै जानो हायो मेट्रिक पास जानांगोन नार्सखौ बोरै जानो हायो हायार सेकेन्डारि बिबाय कम्पिउटार फाहामग्राखौ बोरै जानो हायो पलिटेकनिकआव फरायनांगोन पिअ पास बिबाय होनबा माया खम दं बेखायनो जों बुंदों फंबायमोन बिनानावमोन बेखायनो जों बुंदों आइ आफा नोंथांमोन मेट्रिक फेल जानो नाङा मेट्रिक पास जा बयबो स्कुलाव थांनानै था जों बुंदों मानो बुंदों मंगलाजरायाव फैनानै दाखालि बुंखांबाय आरो बेखौनो बुंबावनो नागिरदों मेट्रिक आनजादाव देग्लाय बोसोराव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननाय रक्तिम फुयाखौ स्कुलासो लानानै थांदों बिमा बिफाजों रायलायदों नोंथांनि फिसाखौ जों लांनोसै न'खरा गोरिब लांनानै फोरोंहैबाय मिथिखागौ मालाय स्कुला फरायनो हागोन रिजाल्टआ देग्लाय ओंखारबाय मेट्रिकनिया 600 नाम्बारनि गेजेराव 593 लानानै 593 लानानै अल आसामनि गेजेराव हाइस्ट नाम्बार बरायबाय बिराद खौरांगिरिफ्रा सोंबाय बिराद बिमानाव सोंग्रोदों नोंनि फिसालाखौ नों बोरै जोथोन लाया बिफानाव सोंदों नोंनि फिसालाखौ नों बोरै जोथोन लाया गावनाव सोंदों नों बेसेबां खस्थ' खालामनाय सारमोन आं 7निफ्राय 10 घन्टा लेखा फरायदों होननानै बुंदों नोंनि थांखिया मा दा आं गिबियावनो इन्जिनियार जागोन बेनि उनाव आं उननि थांखिखौ लागोन होननानै बुंदों आरो सोंबावदों नों बाइक सालायो नामा आं बाइक सालाया होननानै बुंदों आरो सोंबावदों नों मबाइल लायो नामा आं दिनैसिम मबाइल लाफेरा होननानै बुंदों नाथाय नोंथांमोन जोंनि फरायसाफोर जानो हादों रक्तिम फुया बुंदों प्रथमे मैं इन्जिनियार हूं ইয়াৰ পিছত কি হ'ব পাৰো মই চাম তুমি কেতিয়াবা মোবাইল লইনে ৰক্তিমা বুন্দা আজিলৈকে মই মোবাইল লোৱাই নাই তুমি কেতিয়াবা বাইক চলাইনে ৰক্তিমা বুন্দা আজিলৈকে মই বাইক চলাই নাই দৰমাতে নাই रक्तिम फुया मोजां जुजिनायनि सम नंगौ ना नङा बेखायनो जों बुंदों रक्तिम फुया जों जुजिनो हायाबा दिनै 2020आव इन्डियाखौ ग्रेट इन्डिया दानो नागिरदों रक्तिममोनखौ लानानै CBSE नि रिजाल्टखौ जों नायदों CBSE नि मेट्रिक रिजाल्ट 500 नाम्बार टटेल 500 नाम्बारनि गेजेराव अल इन्डियायाव 3 फरायसाया एके नम्बर लानानै हाइस्ट नाम्बार लादों 499 एक नाम्बार खम सासे फरायसानाव सोंदों खौरांगिरिफ्रा नों गोजोननाय मोनदोंना मोनाखै सार आं गोजोननाय मोनबाय मानो अल इन्डियानि गेजेराव हाइस्ट नाम्बार लानानै गोजोननाय मोनबाय सासेनाव सोंबाय नों गोजोननाय मोनदोंना मोनाखै सार आं गोजोनाखै मानो गोजोनाखै आंनिखौ एक नाम्बार दानबाय बेखायनो आं गोजोनाखै आरथिआइ होबायनो दिनै जाय साबजेक्टआव एक नम्बर खम मोनदों बे साबजेक्टनि खाथाखौ नायफिननो थाखाय एन्सार शीटखौ नायफिननो थाखाय आरथिआइ होबायनो गथ'आ तो बे जाबाय CBSE नि छात्र तो बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन फरायसा फंबाय बिनानावमोन दिनैनि मुगाया CBSE नि छात्रजों जुजिनायनि सम बेखायनो लेखा फरायनायनि सम नाथाय नोंथांमोन जों जायखौ लुबैदों जों जायखौ हास्थायदों जों गेरेमसा बर' हारि दानो नागिरदों सोरखौ लानानै 70 बोसोरनि आबौखौ लानानै नङा 60 बोसोरनि आबैखौ लानानै नङा 50 बोसोरनि आदाखौ लानानै नङा 40 बोसोरनि बाजैखौ लानानै नङा दिनैनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानैसो नाथाय
जोंनि सेंग्राफोरा जोंनि बिनानावमोना जोंनि हास्थायनायाव दै गुसु लुनानै होदों जोंनि लुबैनायनि हेंथा खालामदों बेखौसो जों दुखु मोनदों मानगोनां गेदेमा नोंथांमोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर'फोरनि थासारिया ओरैबायदि थासारियाव दं रन्जित शेखर मुसाहारिनि फिसाज्लाया रन्जित शेखर मुसाहारि जाफिनगोन ना जाफिनला खाफाल हमनायनि सम हाग्रामा महिलारिनि फिसाज्लाया हाग्रामा महिलारि बायदि दिग्रायारि जाफिननो हागोन ना हाया खाफाल हमनायनि सम सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिनि फिसाज्लाया सानसुमा खुंगुर बायदि जाफिनगोन ना जाफिनला खाफाल हमनायनि सम मानो ड्राग्स जाग्रा सेंग्राया रन्जित शेखर जानो हाया ड्राग्स जाग्रा सेंग्राया सानसुमा खुंगुर जानो हाया ड्राग्स जाग्रा सेंग्राया हाग्रामा जानो हाया बेखायनो बिफा बिमाया दिनै दुखु जानो गोनां बिमा बिफाया दिनै सिन्था जानो गोनां जादों आंनि इंराजि मिडियामाव फोरोंबाय आंनि फिसालाखौ बर' मिडियामाव फोरोंबाय प्राइभेट स्कुलाव मिसिंआ जाबाय आसाया जाबाय इन्जिनियार जानांगौ एसिएस मोननांगौ नाथाय 9ल' मोनदों बाइक होनोबा होआबा दिनैनिफ्राय स्कुलाव थांला मबाइल होनोबा होआबा दिनैनिफ्राय स्कुलाव थांनाया बन्द दिनै जों साननो गोनां जादों होनबा बे फंबायमोनखौ लानानै गेरेमसा हारि दानो बे फंबायमोनखौ